खुलुमबाय सनाफोर फिन खनसेबाव दिनैनि गोदान मोनसे ब्लगाव बयखौबो बरायहरलायबाय सनाफोर बेलासि टाइम जालायबाय जि मोजां बार बारदों आरो ना सान हाबहांहां जाबाय नै फैबाय या बुम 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 ओइया बुम बुम नामा ना थ' नायलांदोलाय सनाफोर दिनैबो अननानै भिडिअखौ जोबजासिम जायफ्रा डेलि ब्लग भिडिअ आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरो ना अननानै दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय आरो आंनि भिडिअसफोरखौ गोदानै नायसनबाय दं आरो ना साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौबो क्लिक खालायदो जाहाथे आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि थ' नायलांबाय थादो सनाफोर बुम बुम नामा ना थ' सनाखौ लामायाव बेरायहोनो लाबोदों आङो नै ओरैनो दसे नै मा दागा हनै सनाखौ लामायाव बेरायहोनो लाबोदों न'आव थाबाय थानो बायोना दसे दसे ओंखारनो लुबैयो बेसेरा गथ' मानसि ओंखायनो बै दालाङाव फ्लाइअभाराव लांनानै फैनोसै थाबायनानै थांसै आरामनो नामा ना ना देरसि नाहरलाय नै ओरै नाहरलाय हाय सना गानलायलायबायना आं एखेयानो इसे आं सनायानो जिउआनो नामा आंनि गावदाङानो केपालानि नै अमाया हनै मालाय अमा हनै अमाखौबो लांफानोसै नामा गारियाव थिखोनानै देथिथाजों मा अहे अहे होनदों नै आदार बिदों नोंनाव नोंखौ आदार होफैदों सानदों अमा रानिया लामायानो हाब्रु गोजाथारहाय अखा हाबाथाय लाजाया नुवाखै बेरायनो मोननायखाय नुवाखै ओइ ओंखारनो मोनबाय होनबाथाय आरो ना दा बुंसै बिनि खुसिखौ ना दे सोमावबावदो दे आंनि फिसाजो गेदेरखौ सोंदोंमोन ना मा सेम्पुजों खर'खौ लोबो होननानै आंनि फिसाजो गेदेरखौ मा सेम्पुजों खर'खौ लोबो होननानै खोनासंहरदोंमोन थ' सेम्पुआ जोंना मोनसे रोखोमनिल' फुवा आरो ना जेखौनो मोनो बेखौनो फुयो एखमबा दब मोनबा दब फुबाय दबखौबो फुबाय एखमबा हेड एन्ड शोल्डार मोनबा हेड एन्ड शोल्डारखौबो फुबाय सानसिल सेम्पु मोनबा सानसिलखौबो फुबाय जेखौबो फुजोबो आरो ना लागाय लाथाय जेखौनो मोनो बेखौनो खुनु मोनसेल' गैया जेखौनो मोनो बेखौनो होजोबो जोंना जेखौनो मोनो बेखौनो फुजोबो मोनसेल' सिथाइ गैया जोंना जानला मानलासो बेलायनो मोननायखाय आइसक्रिम जानो हासिगोनहाय आइसक्रिम कुल्फि थालिर दाउखाया नै मालाय जि थालिर दाउखा फाजा जाग्राया नै जा बुरजा थायखादों हाय हाय दाथि पक'रा लायगोन नालाय दालाङाव जिरायनानै आराम जाहैनोसै न' खाथियावनो मेरलाखा नै बोखेनो रोंबावबायहाय गारि हेन्देलखौ हमनानै जोंना आनोखिया आइसक्रिम जानांसिगोन नै लामायावनो ओंखारबानो जाग्राया मोनखायो आरोना जोंना ससेल' थाबायबोनांगौ लारि लारिनो मा जानो पक'रा लानानै फैबा आइसक्रिम लांसै आइसक्रिम लानानै दालाङाव जाहैनोसै फैदो बारस'दो जाग्रा दखानानो ओरैबायदि मेरला जाबाय आरोना अबेहाय जाथ्र'नो जादो दालां मोनफैबाय सनाफोर जोङो नै आइसक्रिम जायै जायै थान्दा मोनलायलायबाय आरामनो ओइ आइसक्रिम नालाय माबायदि जागासिनो गोथाव गोथावा नैबे हस्पिटाल लोमजाबा साजाबाबो सिन्था गैया जोंहा न' खाथियाव ओरै दै गैयाबाथ' ओरै दुब्लि बारिजोंनो बारस'बो जायो आरोना नै बिथिं ओइलाय जोंना न'आ
जानोसै नै पक'रा बाथोन एसे फुनबाय स्लेब जाबाय बिराद गोबाव जाबायमोन आं बेहाय जिरायफैया गोदो बेहाय थाफैयावसो जिरायफैबाय थायोमोन आरोना बोराय फैबा ज'नो बोराय फैबाबो फैयाबाबो फिसाखौ लानानै जिरायफैबाय थायोमोन आङो ओमफ्राय दा फैनायानो जाला सरा उन्दै जानानै टाइमानो मोनला नालाय दङ जों बेरायनो मोननायखाय जोंनि न'आ नुहुरो आरो दा बैलाय नुबाय दा सनाफोर वाल थालिर खाथिना बैलाय ना माना देरसियाबा नुहुरबाय आसि थुनानै खोन्थादों नै मालाय बे हस्पिटालाबो बारा गोबाव जायाखै आरोना जों थाफैनायनि सिगांमोन ना उनमोनथाय मिथिला जायखिजाया जोंजोंनो बे आगाफासा आरोना हनै जासिबाय जालानो हनै आखायाव माबा नांखो हनै आइसक्रिमनि माबा नांबाय बारा गोबाव जायाखै हस्पिटाला गोदानसो बेबो प्राइभेट हस्पिटाल हौरैनिखौ देखायहरनां र' हौरै बारलांनानै ओरै थांथारलां जे मानसि दं ओइथिं फिसा गैयाबाथ' ओरैनो बिदिनो ओरै बारलांनानै फिनजाब थांगौमोन आरोना र' आं बारस'नोसै र' गारि दंमा फै मा फै बेखौ गारियाव दोननायखायसो बिदि लानो हादों आरोना थाबायनानै लाबोनाय मोनबा बे ओरैसो बारलांलाबायगौमोन बियो नैथिं नारनानै फै हस्पिटालनि लामाया बिथिं आरोना ओरै हाबनानै ओरै बिथिं दाबो न' जाफैथ'वाखै बारा ओइहाय न'खरनिल' नै लामायानो गैया बिस्राफोर बैसां बायदि बानायना लादों मबाइला थलथब गोलैलांनांगौलाय नै थैखागोनहाय थ' थांसै थ' जाबाय नामा थांफिनसै सनाफोर जोङो मोनाबाय दा अखा हाबा थांस्लाबनो हानाय नङा उदै थुम थुमसो मोनलायलायबाय पक'रा जानानै देरथि जाबाय नामा बेरायखांबाय ना हेन्देलखौ बिराद बोखेनो रोंथारबाय बियो दाना गाव हमफानो रोंनानै बुम बुम टिटिट होनलाय टिटिट बुम बुम बिराद मानसि जायो बेलासिबाथाय सोरबा खारनो फैयो सोरबा थाबायनो फैयो सोरबा जानो फैयो सोरबा गार्लफ्रेन्ड लानानै फैयो मालाय नैबेबो खुसि हटेल गोदानसो बेबो बावाखै खुलिनाया दाख्लै मालाय आलफ्रेड मोना बार्थडे पार्टि जाफैदोंमोनथ' बेहाय नुदोंमोन आं माबानि बै थुब्लाव मोदोम नाग्राया क'क्राझारनिया बेनि फिसाजोनि पार्टि होनाय नुदों आरो ना भिडिअ'आव इउटुबाव बेनि आलफ्रेडनि इउटुबाव बार्थडे पार्टि खालायफैनो मोजां गारि गाज्रि जाबा गारि मेकार नै खाथियावनो न'आव सफैफिनबाय सनाफोर जोङो ओरैबादि गरम थाबायनानै माने थाबायना अयभास गैला नालाय बिराद गरम मोनो नोंहाबो सोलायदो जा नै सोलायखांबाय बेहाथ' आइसक्रिम जानानै मेथाइ जाना गस्ला सेस
ओमफ्राय हाय होनदो दे मादे हाय होनदो दे हाय दिंखिया जानोसै सनाफोर दिंखियाजों दावदैजों गावहासो सिथिं सिथानै गावहासो माबायदि बख'गासिनो जायानो दिंखिया होनलाय मा दिंखिया होनलाय ओंख्रि सं हरदो आं सायनोसै संबाय सनाफोरनि ओंखाम ओंख्रिखौ दिंखिया भाजा ओमफ्राय दावदै दैनै होदेरनोसै आरोना ओमफ्राय ओरै ओंखाम फिसाजोनो दालि माइरं एसे दिंखिया एसेल' जाथारबाय नै बेजोंनो जानोसै भाजा मोनायाव दहायसो बेदर जादों सानाव ओंखायनो बेजोंनो भाजाजोंनो जानोसै जोंहा फिसा जायो आरोना जोंना जेरैबो मामि दा सनाफोर ओंखाम ओंख्रिया मोनजोब्बाय आरोना जानोसै नै सनायाबो डिस्टार्ब खालामबाय थायो आं भिडिअखौ बारा गोलाव खालायला आरोना सनाफोर दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै जायफ्रा आंनि भिडिअखौ दिनै अननानै जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम गोजोननाय बावहरनाय थाबाय दा दिनै भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन सनाफोर मोजां मोनदोंबा कमेन्ट मोजां खालामदोलाय आरोना सनाफोर गोसोखौ मोजां मोननायनि नोंसिनि कमेन्ट फरायनानैसो गोसोखौ थाग्रा मोजां मोनलायो आरोना आगैमोनथ' बिदिनो अनसायबाय था अनबाय था आरोना सनाफोर बाय बाय